लैगे बिनि माखौ लाजिनानै अबेयाव थिखो जागोन नोंसोरलाय फाग्लिफोर जेबो रोङा हेल' गाइस वेलकाम टु जान्था फाग्ला इउटुब चेनेल आदै सनामोन नोंसोर गासिखौबो आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय दानि कन्टेन्टआ जाहैबाय बिनानावबो रिल्स बानायदों जाहैबाय बेखौ माने देखायनो नागिरदों आरो ना जान्था फाग्ला आदैमोन नायलांदो लागाव दे है जाम्बि एक्ट्रेस जानांगौ नङा लागाव हो नानैमोन लागाय दे दे लैगे बिनि माखौ लाजिनानै अबेयाव थिखो जागोन नोंसोरलाय फाग्लिफोर जेबो रोङा ओइसो दे लागाव लागाय आदैमोन मबाइलाबो जि दाम गोसानि बाबदां जेनेबा रिल्स हगारबावसै आहाबो फेमास जानांगौ होनदों ना गामिफोर सोरबाफोर एक्ट्रेस लाङोबा आरो ना नैबेनि नामा जुगामे नैबेना संगिता होनना अननानै ओमफ्राय नामा प्रिमिथा ओमफ्राय नैबेथ' बे साइज गैया बे गथ'आ बे साइज गैया आं बेखौ सैखायाबा आं अनाबो बे साइज गैया ओइ खुसिया जावखो नामाखो हा खुसिया जावदों मोना ना माया खुसिया मोना ने माबसिमना खुसियाव फख्रियाव खुसिया दंखायोमोन नालाय नैबे खुसिया जानोसैलाय दाहाय लागा मोसादो दे लागावनानै हो आख्रा खलि जेन गावदा सना आंना फिसाजोआ बाय सना नो फैलाय नों सना नो फैलाय सना नों फैलाय माने मा नाम मोनलाय नानि नामखौ खिन्थादो हाय मा नाम नोंना ओमफ्राय मा क्लास फरायखो 1 ओमफ्राय नों आदैमोन आं होनदोंमोन ना जों आंनि बिदानि फिसाजो बियो माने बिमाया गैला गारना ओंखारबाय गाव उन्दैयावनो ओमफ्राय दा बिबैजों देरबोनाय अनाबानो जाया एसेयावनो रागा जोङो नों बिमाखौ गोसोखाङोना गोसोखाङा ना बिमाखौ नों सिनायखायाना नानि हो बार होलिना नों बिमाखौ सोरजों थागोन जोंजों थाखागोन ना आंजों थायानो माने आं रायोना आदैमोन माने उन्दैनिफ्रायनो रायखानांगौ बांद्राय अनोबा अनद्राय जायो ओंखायनो रायो आङो बिमाखौथ' गोसोखायाना बिराद दुखु मोनो आं आदैमोन मोनबा बुग्लिजोबो आं बे बिबाजैखौ खारबाय फाग्लिया ओरैनो दंस' खालामनानै बेखारनो एथ' साइस बायदि सनाबाना आं लाबसिगोन बिथा फाननानैबाबो एक्ट्रेस खालामगोन आं नोंखौ सना नङा नानि आयदा माथो बुंनो आदैमोन खारखायो नङा जाग्राया जाखायो बिदिनो जानला नै जोंना नानि खुसिबो दङ आयौ नानि खुसिबो आयौ लाजिबावबाय नै जोंना आदा थाइबानि फिसाजोबो दं मा नाम मोनलाय नानि नोंना निबि मिथा ब्रह्म ना नार्जारिमोनलाय नानि नार्जारिमोन ना नार्जारि ना होद नङा बसुमतारिसोमोनदां बसुमतारि ओंखाम जाखांबाय नानि लाजिबावबाय दिनै आंखौ लाजिबावबाय लागावनानै गावदांजाबो मोसानोबो रोङा बिदि मोसायो फाग्लिफ्रा रोङालै आंना बिनानावफ्रा मालायफ्रासो मालाय गथ'फ्रासो रिल्स बानायो आयौ बिजोंनो थाखा खामायनो आंना बिनानावफ्रा ओरैनो गोन्दा गोन्दि 3-4 दङ सोरबाफोर जौ फाग्लाफोर दंबा हरलाबायोलां आदैमोन लागा सोरबाफोर जौ फाग्लाफोर दङबा हरलाबायो आं आदैमोन आयौ खुसिबा लाजिबावबाय दे साना ना मोसालाय जोंना गावदां दे सानैबो मोसालाय दे लागाव नैया गै मामले नैया गै मामले खोथा गैया आगै बेयावनो बे नैया गै मामले नैबेयाबो मोसादोब्रा लागा नैबे लाजियो जामिया बेखौ आदैमोन बेखौ सोरबाथ' सिनायखायो बेखौ बुनांगौ बे आखल बेरा गाज्रि जायो बे दानिफ्रायनो हिनजाव हौवा गोसो थोबावनाय दंबावनो आजों दाख्लै
माबायाव मा होनोमोनलाय बेगाव नायबाय आं लिटार जोब बिमाया हरसै खाथा बायनो ओमफ्राय बेगाव नायबाय आं लिटार जोब जा दं बे फाग्लिनानै नैबे बेनो उन्दैसिन बेखौनो बुग्लिथारनांगौ बेयो दे मोसालाय लागाव लागाव औ नैया गै मामलेर खोथा गैया गै बेयावनो बे लागाव नैया गै मामलेर खोथा गैया गै बेयावनो बे जाबाय दे बिदि नङा मोजाङै मोसाब्रा सिख्ला देलाय दे गावना मोजाङै थाल लानो मोसालाय दे मोजां गोसो गियान गोरबोआव खुलुमलायनानै लागायदो 1 2 3 आवा सावन गैयै गान माथो लागाय होबाव माथो आंना सनाया रोंबायथ' लागायदो औ लागा माथो आव गान गैयै आवाज गैयै मोजाङै नालाय जोंना दे सोना माथो एक्ट्रेस औ लागाय दे मोसा माथो हो सना मोसा सना हिनजावलाय आं देनां नोंखौ फिसिनांगौ ना नोंनो आंखौ फिसिखागोन दे लागाय मोसा औ लागाव थुरिबारिनि दाउसेन दे मोसादो जों लागोनिलाय मामोनलाय दाजेन होसो मोसादे दे आं मोसाया दे आं बानाय आं लासिंसा रिल्स बानाय दे होदो आयै कपिराइट फैगोन आंना गाना दादाम बिदि दे जों लागोनिलाय दाउजेन मोसादो आं खनसेब्रा नों मोसादोल' खनग्रासो नालाय आंहा बक्स जाबायब्रा दे गावदां मोसादो दे जों लागोनिलाय दाउसेन होसा मोसादे रोङालै बिसोर मोसानोबो रोङा मानोबो रोङा रिल्स बानायग्राफ्रा हनै बानायनोबो रोङा बिदाखौ लाजिबाय जाम्बिफोर दे लागाव सना गावदां लागाव नै आवाज गैयैसो मोसायो जोंना आदैमोन भिडिअ'आथ' बेनोसै दा नै दुब्लि बारियाव फैलायबाय ओरै फैसै लाजिनो आं थाबा रिल्स बानाया बै आयो खामला मावग्राफ्रा थांजोब्बाय दांलै खामला मावग्रा दंमोनलै आल्ला सालाम आलाइकुम खामला मावग्राफ्रालाय बोरो हा खामलाखौ मानो दानो थिनहरो ओरै 350 लायो फाग्ला गथ'फ्रा 350 लायो आल्ला सालाम आलाइकुम गुदाया लिवाबो बेरा दुमनायनि आसोला मेनाजारा न' खामलाखौ थिनहरनानै गावहासो मावबाय आसालाम आलाइकुमा आल्ला जालालै माब्रै आल्ला खबरा मोजां ना आल्ला खामला मावग्राफोरखौलाय मानो थिनहरजोबगोन नोंलाय खामला मावग्राफोरखौ थाखा फैसाखौ अबाव दोननो नङा आल्ला बेफोराव ओरैनो बेफोरावनो माबाजोब्बाय आरोना थाखा फैसाखौलाय बारि बागान ग्रोम ग्रोम मावगौलाय नङा हा बिथा फानबानो मेरला फैसा मोनो मा नादोंमोन लादोना आल्ला बोरायथारबायबो माबायबो लानायाथ' लानांसिगौमोनलै ना जोंलाय सोरखौ मोननोब्रा रावबो बेङानो गारि गैयाबानो जायालै आरला दानि जुगाव साग्रा गैयाबानो जाया नङा सिख्लाफोर साग्रा गोनां दंबासो गोसो दं बिखा दं साग्रा गोनां गैयाबाथाय बिखाबो गैया मैला दाखोर नै जों बायदि गारि नोंसोर बायदि गारि गैजायखौलाय मानो नांगौ बिदिसो होनजायो आरो ओंखायनो जों आरो नोरै मामलेट नोरै आखाइनि गैयाबा आदैमोन लाइफआवबो जेबो जाया रेसपेक्टबो गैया हिनजावबो गैया मोजां मोननायबो गैया बेफोरखौ बादो नङा आल्ला इन्जय जानांगौ लोंनांगौ नङा बेफोरनि थाखायसो जायो मावनांगौ जिखुनु जाया लानायाथ' लानायसिगोनलै बोरायबायबो नङा बोराय नुवाखैलै फाग्ला दासो 24 थांनायालाय मारै बोरायनो नङा लानांगौ 24 जाजोबाखै जिखुनु जाया आदैमान भिडिअ'आ बेयावनो थाथ'लायबाय आरोना जानथाना आं बै बिबारखौ खनबेसे होनबावनांगौरा माने देनजार साइस नुहुरो गोजाननिफ्राय फाग्ला बायदि मा एसे हायना गोनां बिबार नोंखौ नुबोलानो आंनि गोसोआलाय फाग्ला जायो नोरसै आरोना आदैमोन दे भिडिअ'आ बेयावनो दोनथ'लायबाय आदैमोन जानथा फाग्लाया थाथ'दोलाय आदैमोन